सिरि थाब थाब सिरि डाइलग होबाय थानायखौ रागा जोंथारबाय दे आंबो लांनोसै सोरबा सोंहरबाय थायोना लोगोफोर दामा बेसेबां बायदिसिना डिसक्रिपसनावहायो मबाइल नाम्बार होनाय दंखायो लोगोफोर बेयावहायो सोंहरनो हागोन कमेन्टआव सोरबा सोंहरोना आरो नांगौबा जायगायावनो लांफैनो हागोन हेल' फ्रेन्ड वेलकाम टु माय एएस बसुमतारी इउटुब चेनेल आंनि एएस बसुमतारी इउटुब चेनेल नोंथांमोन गासिबो आरो फिन खेबसे बरनाय थाबाय नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर थ'दो दाना गोदान लाबोलायबाय नै लोगोफोर कालारा दाख्लिनि बायदियानो बेबो गोथां बाथ' कालार पेरट कालार मोजांथार बेखौबो बडि इन्डिया सफैलायबाय नै लोगोफोर बारा सफैया दाख्लै सफैदों गांनैसो सफैदों आरो बे कालारा बारा सफैया मोजांथार बेबो नै लोगोफोर बे पद्मनिया आगर कालाराबो बेलेग ओमफ्राय आगराबो बेलेग सफैदों एबार मोजां नुखादों एबारसो फार्स्ट सफैदों बियो मोजांथार नैबे गांसे दंबावो लोगोफोर गल्डेन कालारनि आं नायस'नाखैमोन बावदों नैबे गांसेल'सो लोगोफोर गांसेल' सफैदों एबार बेबो गांसेल' सफैदों लोगोफोर पिंक कालारा बेनो आगर कालारा पद्मनि सल बेयो लोगोफोर इन्दिजों पद्मनिजों दानाय मोजां नुदों बेबो सलानो लोगोफोर गांनै सफैदों एबार बेलेग सफैबाय आरो बे इन्दि टु इन्दि नैबेयो दं गांसेल' खिथानोसै आं लोगोफोर बुरजाथार बियो बेथ' दख'नानि खासि नालाय बेबायदि जिया फैबाय थायो माथो ने बे एभेलेबेल थारदां आरो बे बुस्थुआ नै लोगोफोर दहायनि फास्रानि दख'नाया बेनो सेट बेनो आरो एक्सट्रा खिथाबाय आं लोगोफोर नै गल्डेन आरो पिंक मोजां नुदों सनानि खालारनो लोगोफोरनो माने सासेया सना खालारनो बेयो सना खालारनि बिदिखौ गल्डेन नालाय आरो न' नै लोगोफोर बेहाबो सना कालारा बेबो गल्डेनानो ओमफ्राय पेरट दङ ओमफ्राय येल'बो दङ पिंक दङ ओइ बोरमाया माबा जाजोबोलै जाहा नङा बे बोरमाया जोंनिबासो बेबो एखेयानो नै लोगोफोर गांसेखौल' बेखेवनानै देखायबाय आङो ओमफ्राय इसोर गांनैखौ बिदिनो नुखाबाय नालाय ओंखायनो आं बेबायदि खननानैनो खिथाबाय आरो माने नै लोगोफोर पद्मनिया बेबो गांसेबाव ब्लेक कालार होनायखाय आगरखौ खिथाबाय आङो बेखौ ओमफ्राय बै गांसेया माबायदि बे गांसेया कालारा बेलेग गैयाना रेडआनो लाबोलाय इयाव दोन ओमफ्राय माबा दं आरो पेरट कालार दंखायो मेगन बेहा गोजा ना खाथियाव खिथा माबा दङना कालारा एसे बेलेग दं पेरट कालार दंदेरो आरो नै बेबो गांसेल' नामा बेबो मानि गांसेल' सरि दख'नानि नामा दख'नानि नङा बे सिंगेल फास्रासो नैबे कालारा बेलेगलाय लोगोफोर एखेबाबो कालारा बेलेगखाय खिथाबाय आं लोगोफोरखौ गुवार खालामनानै नैबेबो लोगोफोर बेबो सिंगेल फास्रायानो दख'नानिसो बेयो सिरि थाब थाब सिरि डाइलग होबाय थानायखौ रागा जोंथारबाय दे आंबो लांनोसै
सोरबा सोरबा सोंहरबाय थायोना लोगोफोर दामा बेसेबां बायदिसिना डिसक्रिपसनावहायो मबाइल नाम्बार होनाय दंखायो लोगोफोर बेयावहायो सोंहरनो हागोन कमेन्टआव सोरबा सोरबा सोंहरोना आरो नांगौबा जायगायावनो लांफैनो हागोन बेलाय मा दख'ना दख'ना बे गांसेल'सै माथो ना जायगा थोगोना थोआलै थोयो मानो थोआ लाबोनांगौ थ' लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दोनथ'नाय जाबाय बाय